Hello everyone, आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौ बरायनाय थाबाय। आङो दायो न'आव दंफैयो, मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम। आरो आंनि भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनो दाबाव गासैबो। आङो नै जोंना माखासे बिबारफोर दङ, जा मोजां मोजां बारगासिनो, नोंथांमोना देखायगोन आं। नायलांबानो जाबाय। बेनिफ्राय स्टार्ट खालामनोसै नै। Này, bukan beliau bagasnya. Nah, biar misalnya nih kok. Nah. Này. Xin sang đi bơ. Anh dừng là cái stong ó, thả. Guitar. Video हांसै. नायलांबाय थादो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौहाय। हा? स्पियाव? थांग्रोसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। नेगासिनो नै। गारिजों थांफानो नेगासिनो जोङो, दाबोनो थांथ'वाखै। दुखुथिया। नै जोङो गिर्जायाव सफैबाय। जोंना गिर्जाया रिन'भेशननि खामानि सोलिगासिनो दङ नालाय, बेनि थाखाय। ओमफ्राय 2 तारिखआवहाय गोदान हाबफिनसिगोन आरो जों नैयावसो हाबदोंमोन, ओमफ्राय बेयाव हाबफिनसिगोन। नोंथांमोना नायलांबाय थागोन भिडिअखौ आंनिखौ जोबजासिम। आदा मानि थाखाय जमा जमा जादों दे एसे फोरमायदो। आं एसे बेस्थ'मोन माबा जानायावहाय। जोंना माने गथायबारि चार्च NLCआ माने जोङो 2 तारिखआवहाय फोथारगोन नालाय गिर्जाखौहाय। माने बियो 1940आवहाय इस्टाब्लिश जादों। ओमफ्रायहाय बियो फैयै फैयै जोङो 75 इयार्सनि डायमन्ड जुबलिबो जों सेलेब्रेसन खालामबाय। आरो जोंना दा बे गिर्जाया माने ओरै बेक साइडना गोदो 1940आवनो लुनायनिमोन नालाय, ओमफ्राय दा बे गोजाम जानायखाय बे गोजाम बिल्डिंखौ जोङो सिफायनानै रिन'भेशन खालामबाय। दा गिर्जाया कमप्लिटलि बिल्ड आप जाबाय, माने लुखांनो हाबाय, कनस्ट्राक्टेड जाबाय। माने दा बेनिखायनो मण्डलियारिफ्राबो बयबो एक्साइटेड जादों। जों गोबां दान होलायनानै, गोबां खस्थ' खालामनानै, दुखु खस्थ'नि गेजेरजों बे जोंनि गिर्जाखौ जोङो लुखांनो हाबाय। बे जोंनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथावथाव। आरो बे दिनैनि बे रंजानायाव रावबो थानो हायाखै, मण्डलिनि बयबो फैदों। बे गोदान गिर्जा न'खौ लुखांनो थाखाय माने बयबो दाउ मासे फैसा 500 दान होनानै बे प्रग्रामनि थाखाय माने बयबो थाम-थिम जानानै फैदों। आरो दिनै बेयाव जेसेबांनाखि नानि नों नुनो मोन्दों, बिसोरो बयबो खामानि मावनो थाखाय फैदों, रंजा-बाजा बयबो खामानि मावनो थाखाय फैदों। आरो सोरबा मोसानो वेलकाम सं माने प्रेक्टिस खालामनो थाखाय फैदों, आरो सोरबा सोरबा खामानि मावदों। बेबायदिनो ग्रुप बाय ग्रुप दं आरो नानि। थेंक इउ बुंनायनि होनायनि थाखाय आदा। मस्ट वेलकाम नानि। बै आदैयाबो पास्टर, बिथाङाबो नै खामानि मावगासिनो दङ। दाउ हैदों नै, बैयाव हैनो नागिरदों खोमा। नै ओरैथिंहाय हनै टेबोल चेयारबो माबा बेन्चबो फुगारगासिनो। ओरैजाय नै बिमाफ्रा मोसानो रिहार्सेल खालामदों, मोसानो सोलोंदों। 2 तारिखनि थाखाय आरो 2 तारिखआवसो फोथारगोन नालाय गिर्जाखौहाय, बेनि थाखाय फोरोंगासिनो नै बिमाफोर मोसादों। फोरोंग्राया खर' फुरलायलायबाय। गान प्रेक्टिस खालामदों बेवहाय। आयु बिथाया फट' लानोहाय नै गिर्जा
हो सिंनिखौ दा देखायगोन आं ना सिङाव थांनो मोनलाथाय फट' लानोसो रेडि जागासिनो दं नै बेहा सिङाव देखायहैनोसै आङो एसे बैनि रिनिखौ सफैनो नागिरदों नैबो होनो थाखाय ओरै नै खोरखिजों ओरैसो हरदों बेखौहाय नैबो होसिगोन बेवहाय बेक साइडआवहाय नाय बिदि बै उनथिंबो देखायबावनि र'फ्रा नाय उनथिं बिदि माने बे वालखौल' होफिनदों माने गिर्जायाथ' सेमैनोखा ओमफ्राय नैबे वालफोरा माखासे गाज्रि जाबायमोन नालाय बेखायनो रिन'भेसन खामानि मावफिनबाय दा मोजां जाफिनबाय नै खिरखिफोरखौबो गोदान होफिनजोबदों नै दाउफोरा 2 थारिखआव जानो थाखाय दान होफैनाय बे गासिबो जा बुरजाखा ओंखाम जासिगोन ओंखाम मोनजाबाय बैथिं लाइनबो थादों गामलायावनो जाबाय सोरबा सोरबा बाथोना जोंबो दा जोबो लाबा बियो आं फिसाजोनो नाजावना हैनि दा हाबफैनो लाबोदो होनबायथाय दे फिसिगोन आं हाबदे लाइन थाना जा
Ini musuh ini. Boy sekolah dah zakangan naik. Gan saya dah ya. Dia jangan aku dikit ang berjalan sini. Kali ini nih lu sih. Aduh, kenapa kali ini? Kok kita udah bilang gua. Jangan lah boy. Bench per bos saya bay naik bench per. Regajen bay naik. Bench per, chair per. Saya kena hena lah, kita jangan serenan naik dah. Simple tak baik. Last rehearsal naik dah. Sudah kalah. Videoखौ बेयावनो दोनथ'नोसै आङो बेनो आरो दिनैनि भिडिअआ थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन 2 तारिखआव लाबोसिगोन आं भिडिअखौहाय नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ थेंक इउ स' माच